खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 3 जुलाइ समबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों किलिखां ब्रह्मआ फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि नाङा फाङा ओरैनो गुबुनजों बांसावजागोन गुबुननि नोजोराव मान सन्मान खहा जागोन सम आरो थासारिखौ नायनानै सोलिनाया नोंथांनि साबसिन वृष राशि सांग्रां जा गारि मटर सालायनायाव हरखाब सौग्रावनो हागौ गुबुन जायगायाव दावबायनायखौ बन्द खालामनाया नोंथांनि मोजां मिथुन राशि नखराव मोजांसिन सम गोजोन थासारिनि गेजेरजों नखराव गोरोबलायनो हागोन साननाय हनायफ्रा उदां जागोन कर्कट राशि देहानि फारसे नोंथांनि थाखाय मोजां खौरां देहायाव सिथाबनानै थानाय बेमार आजारा जायखारगोन गोग्गो देहाखौ लानानै गोजोननाय लागोन सिंह राशि बिसि फिसायनि गेजेराव माबेबा मोनसे जेंनानि थाखाय सोमोन्दोआ गावस्रागोन बिसि फिसाखौ लानानै जिंगासिगोन कन्या राशि नखराव दुखु दाहानि थासारिया साग्लोबगोन नखराव सुखु गैया जालांगोन सुखु गोजोन गैयिजों जेरावबो थाथेरनो हानाय नङा तुला राशि मोजां सान खैफोद निदाननि समाव गुबुननिफ्राय मोजां मदद मोनगोन गुबुननि मदद मोननानै जिउआव देरहानाय मोनगोन वृश्चिक राशि गोसोआव हरखाब गिनाय जागोन गिनाय मेवनायजों जेरावबो गोजोन गैया जागोन साननायफ्रा आद्रा जानानै थागोन धनु राशि मोजां खामानि मावनानै गुबुनजों बाख्नाय जागोन समाजाव मान सन्मान बांसिनगोन गोसोआव समाजनि गोख्रों नोजोर थागोन मकर राशि हरखाब गुबुननि नंखाय खोथायाव नांलायनाय जागोन गुबुना नोंखौ गाहायाव खोख्लैनो सानगोन एसे जेंनाखौ गिदिर खालामना लागोन कुम्भ राशि मावनो लानाय खामानि दामानिफोरखौ गोख्रै मावफुंजोबनो हागोन थांखिसिम सौहैनायाव गोसोआ देरहानाय मोनगोन मीन राशि गोसोआव साननाय हनाया जाफुंसारगोन मिजिंथिनाय बायदि थांखिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि थांखि मिजिंआ जाफुंसारगोन दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय गोजोन्थों थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो बे फरायसालियाव बिजाब बाख्रि फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलाद लानो हागोन